नोंथांनि गारिखौ लांस'नाय सोरबा लांफ्लांदों होननानै जों मिथिनो मोनदों आसलथे जाथाया बोरै जादों? गिबियावनो आङो रिपर्टार नोंथांमोनखौ हामलायनाय जायो। बुस्थुआ जाहैबाय एसे आगोलाव 3 घन्टासो जाबाय जाथाया जाहैबाय माने आं BCDCआव आवगाय फैग्रोखादों। ओमफ्राय BCDCनिफ्राय आङो पार्टि ब्लक माने बैयाव एसे लेखा लायनो थांदोंमोन। ओमफ्राय लेखा लायनानै आङो जेरक्स खालामनानै दान्दिसे बे लेट्रिननि मानसिफोरनि माने लिस्टखौ नायबाय थानायावनो बे जाथाया जादों जाहैबाय। माने लिस्ट नायखांनायनि उनाव आं गारिखौ लांनोसै बा आं थांनोसै साननानै आङो ओंखारबा आंनि गारिया गैया बिदि जादों। दा आंनि गारिया माने गोथां मडेल ग्लेमर, ओमफ्राय गारि नाम्बारा S19M2811। ओमफ्राय दा गारिया जाहैबाय गंसे ग्लेमर दङ जोंनि अफिसावनो, BCDC अफिसाव, सान्तिपुर BCDC अफिसाव। बे गारि बिगोमाया लांसनबायदोंबा अननानै जेन आंनि गारिखौ लाबोनानै बे गारिखौ लांफिनो बेखौ खावलायहरनाय जाबाय। नैबे गारिनि जिथु बिगोमा बे नागिरनानै मोनाखै नामा? बे गारि बिगोमाखौ माने BCDC अफिसाव रावखौबो नागिरनानै मोनाखै। सोंजोब्बाय आङो, माखासे मिस्ट्रिफोरबो दंमोन नालाय बिसिनावबो सोंबाय, बिसिनिबो नङा। ओमफ्राय अफिस स्टाफआव गासिबो आं सोंजोब्बाय, रावनिबो नङा। ओमफ्राय आं सानदों ओंखायनो बे गारि बिगोमानो लांसनदों नामा आं सानदों आरो बेखौ। गारिया एखे मडेल, एखे कालाराबो एखेयानो। ओमफ्राय बे नाम्बार प्लेटआवल' नायस'नासै खोमा जानांगौ बे गारि बिगोमाया, बिदि आं सानदों आरो। बिथांनि गारि नाम्बारा बेसे? बिथांनि गारि नाम्बारा S26A8413 बे गारि नाम्बार बिथांना। जेन' बिथाङा लांसनदोंबा लाबोदो, दा दसे उननि गेजेरावनो बेखौ खावलायनाय जाबाय। बे ओनसोलनि सोरबाफोर सुबुङा लांसनदों होननानै? बे ओनसोलनि सुबुंफोरखौनो आङो लांसनदों बायदि सानदों। बे गारिया बारा गोजाननि नङा आंनि नुनायाव, आंनि मोन्दांथियाव आरो। बेखौनो मिथिहोनाय जाबाय। आंनि मबाइल नाम्बारा 7636093391। जुदि बे गारि बिगोमाया जुदि लांसनबायदोंबा बे नाम्बाराव कल खालामनानै खिन्थाहरो, सोलायफैनो हागोन बेखौ खावलायहरनाय थाबाय। बेखौनो